खुलुमबाय आंनि आंगो लोगो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे बड' मटिभेशनेल स्ट'री चेनेलाव आं विल्सन हाज'वारिया फिर गोदान बावै नोंथांमोनखौ आं बरायबावबाय। लोगो नोंथांमोन, आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव फिर गोदानै आङो मोनसे भिडिअ लाबोबावबाय। बेनो जाबाय 1940 मायथाइनि मोनसे काहिनी। बे काहिनीखौ बुंनायनि सिगां आङो दिनै नोंथांमोनखौ मोनसे फिसा रिक्वेस्ट खालामगोन। बेनो जाबाय नोंथांमोना जुदिहाय आंनि चेनेलाव गोदानै भिजिट खालामदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन, कमेन्ट खालामगोन, लाइक खालामगोन आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होगोन, जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनायाव नोंथाङा बयनिबो सिगां नुनो मोननाय बायदि। लोगो नोंथांमोन, बे काहिनीया जाबाय 1940 मायथाइनि, जाय मायथाइनि खोथा आङो जुदि बुंनो थाङो, जि समाव जोंनि भारतआनो उदांस्रि जायाखैमोन, बै समनि आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे काहिनी लाबोदों। बे काहिनीया जाबाय सासे व्यक्ति, आमेरिकानि सासे व्यक्ति, जाय व्यक्तिया सानबाय जे मानोथो बै समनि खोथा आं जुदि बुंनो थाङो, जोंनि समाव गोबांथार बै समाव हाग्रा बंग्रा दङमोन, बै समाव माखासे रिजार्भफ्रानो बायाखैमोन। जों जेरै दायो बेबायदि दं, बै समाव बेफोरबायदि गैयामोन। मानोथो गुतै बांसिन एरियायानो हाग्राफोरजों दङमोन। बेनिखायनो लोगो नोंथांमोन, बै समाव आल्विन स्लिपार होननाय सासे व्यक्तिया सानबाय जे जिहेथु जोंनि लामा सामाफ्राबो मोजां नङा, थिग नङा, बिनिखाय आङो जुदि बेबायदि मोनसे बुस्थु खालामनो हायो, बेबायदि मोनसे जिनिस खालामनो हायो, जाय जिनिसखौ गानोब्ला जोंनि आथिङा थिग थागोन, जोंनि आथिंखौ जोङो सुफोरनिफ्राय रैखाथि मोनहोनो हागोन, जोंनि मोदोमखौ जों रैखाथि होनो हागोन। बिनि थाखाय आङो बेबायदि मोनसे बुस्थु खालामनि होननानै बिथाङा 1940 मायथाइयाव बिथाङा फार्स्ट सेन्डेल बिथाङा बानायग्रोबाय। आरो बे सेन्डेलखौ बानायनायनि उनाव बिथाङा गाव गानबाय, गाननानै बिथाङा जोबोद गोजोननाय मोनबाय। बिनि उनाव बिथाङा गावनि न'खरनि मानसिफोरखौ गानहोबाय, गावनि गामिनि मानसिफोरखौ बियो फोरोंबाय जे बेयो न'खर न'खर थाङै थाङै, दरजा सयै थाङै थाङै बिथाङा बुंबाय जे बेखौ सेन्डेल बुङो, बेखौ जुदि नोंथाङा गानो, नोंथांनि आथिङा थिग थागोन, नोंथांनि आथिङाव सु हाबनाय नङा, नोंथाङा जेरावखि थाङा खामानि मावनो हागोन, बायदि बायदि बिथाङा फोरोंहैबाय। न'खरसेनिफ्राय न'खरनै, गामि दरसेनिफ्राय बै मोनसे गामि, बेबायदिनो बिथाङा फोरोंबाय। बिनि उनाव बिथाङा हानायमानि फ्रि बानायनानै फ्रि हरबाय। मानोथो फार्स्ट टाइमाव बिथांनि खोथाखौ रावबो मानिनो नागिराखैमोन। फार्स्ट टाइमाव बिथांखौ सानदोंमोन बेफोर गैयाबाबो जोंहा जायो, मानोथो एथ' गोबाव जोङो आथिं गोजा थाबायबोबाय, दालाय जोङो मानोथो, गोबां सुबुङा बेबायदि बुंबाय। नाथाय बिथाङा नाजाथाबबाय, नाजायै फ्रि हरै बिथाङा लास्टआव थाइसे, थाइनै, थाइथाम बेबायदि लानानै बिथाङा गावनि बिजनेसखौ सुरुवात खालामबाय। आरो दिनै लोगो नोंथांमोन, दिनै वर्ल्डआव बेबायदि जायगा गैया जानांगौ जि जायगायाव सेन्डेल बेबहार खालामनाय जाया, जि जायगायाव सेन्डेल इउज खालामनाय जाया। बिनिखायनो लोगो नोंथांमोन, बिथांनि नामाव दिनै जोङो सेन्डेलखौ इंलिसाव स्लिपार होननाय जायो, आरो बिथांनि नामावनो दिनै स्लिपार दोननाय जाबाय। मानोथो बिथाङा बे बुस्थुखौ फार्स्ट बेबहार खालामजेनदोंमोन। बिनिखायनो लोगो नोंथांमोन, आङो दिनै नोंथांमोनखौ बेखौसो बुंनो सानदों, जेब्ला नोंथाङा माबा मोनसे खामानि मावनो स्टार्ट खालामो, बै समाव नोंथाङा हारसिं, जिहेथु नोंथाङाबो बेबायदि खस्थ' खालामनांगोन। नोंथाङा मालायनि न'खर थांनानै दरजा सहैनोबो गोनां जागोन। मानोथो स्टार्टिं नोंनि खोथाखौ गोबां सुबुङा फोथायाबो जानो हागौ, मानोथो नोंनो फार्स्ट। बिनिखायनो नोंथाङा खस्थ' खालामनांगोन। दिनै जोङो जुदि सोरबा सासे साक्सेस जायो, जोङो बिथांनि साक्सेस जानायखौसो जों नुहुरो, नाथाय जों बेखौ मालाबाबो नायहरा जे बिथाङा बे खामानिखौ मावनो थाखाय बेसेबां खस्थ' जेबोखो, सिगांनि बैनि खस्थ'खौसो जों नायहरनांगौ। अब्लासो जोङो साक्सेस जानो हागोन जे बिथाङा मा मावनानै साक्सेस जाबोदों, जोंबो बेबायदि मावोब्ला निस्सय नोंथाङाबो साक्सेस जागोन। लोगो नोंथांमोन, आरोबाव आं दिनै बारा गोबाव बुंनो थाङासै, बिसेखिनिखौनो बुंनानै आङो दिनै दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।